যতন হামবাই जों তিনি গোরাকাপ্পা এডিসি ভিলেজ এবং আলমারা এডিসি ভিলেজ দুইটা জায়গাও जों তিনি বন্ধ দাখা অল ত্রিপুরা সাইমানো তিনি जों বন্ধ দনো তামান হিমবা जों যে ত্রিপুরা সসাইটিनि रोंजाक जे जों ত্রিপুরা सारनि मानथायनो मानना बागै बिनि बागै जों जथ ত্রিপুরা सारक बाक्सा आवै जों दिनै फायहा दिनै जों जोंनि भारत हानि थेगनो तुयै फायहा कारण हलाय जों ত্রিপুরা सारनि मानथायनो मानानै बागै जों जथ साइमानो जे जों ত্রিপুরা सारनि जे मानथायनो जों रैया तामानि बागै रैया मेन कारक हलाय जों ত্রিপুরা सारक कक बाक्सा करै थानजा करै बिनि बागै आं सारा मसुगो যারা সিপিএম খাইনাই ত্রিপুরা সারক যারা কংগ্রেস খাইনাই ত্রিপুরা সারক যারা বিজেপি খাইনাই ত্রিপুরা সারক মহারাতা নরনি মানথাইয়া সুর ত্রিপুরা মথানি बर' सिमोन्दै इमोन मानहालाय बगमांनि साक्सेस संनाय आराइया तिनि सिपिएम फोर खायदि बिजेपि फोर खायदि कांग्रेस फोर खायदि जथनि सेम अधिकार आवनाय बिनि बागै फायदि जों पार्टिनि तरजायागै जों त्रिपुरा साना तरजाना नांनाय जों त्रिपुरा सानि कालचारना जों तरजाना नांनाय बिनि बागै जों कक बाक्सा खायै जोंनि सामना जों साक्सेस माखायनाय सुदु जों पार्टी हिनि दंहालाय जों कोनो समय साक्सेस संगला निजिनि दफानोबो मानायनाय निजिनि जातिनोबो मानायनाय जोंनि बुहुम बाराना जों मानायनाय कारण हालाय दिनै नायदि अनेक जागाव प्रथम हिनजाखासिनि जे बुइनि दफानि बरक बाय रियांरावनो प्रथम हिनजाखासों बांलादेशी बिनि पर तामा हिनजाखा बिनि पर हिनजाखासों जोंनि आईपीएफटी रक ना अग्रपार्टी जों बोसोर जरा थंजांनाय आरो थंजाति जों सेस हा बिनि बागै जों फायदि जों त्रिपुरा सारक खा बाक्सा खायै खा कलक खायै फायै जोंनि जबाना जों साक्सेस माखायनाय बिनि बागै जों बुइनि दफानि बरकनो वान सय लाभ करै जोंनि दफाना जोंनि कालचारनो जों तामाखा थिजानाय जोंनि जे दाबि 8टा दाबि दंनाय से 8टा दाबिनो जों साक्सेस माखायनाय बिनि बागै त्रिपुरा सारक आसुइ दङै लाभ करै फायदि जारा सीपीएम खायनाय त्रिपुरा सा जारा बीजेपी खायनाय त्रिपुरा सा जारा कांग्रेस खायनाय त्रिपुरा सा जथने डिमान्ड एकेनो जों फायदि जोंनि त्रिपुरा सानो जों साक्सेसफुल खायनाय जोंनि त्रिपुरा सानो जों दफानि बागै जोंनि जे मानथायनो मानानै बागै जोंनि त्रिपुरा सारक कक बाक्साङै फायदि जोंनि कक बाक्साङै परेसे जोंनि दफाना जों माथां मानाय ए थाजा थानाय कक सावैनो आंनि ककनो माथाखा जथनो खुलुमखा हामबाय त्रिपुरा सा दफा आयोग डक्टर